हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बराय हरग्रोलायबाय आरोना लोगोफोर जों दायो गामियाव थांनो नागिरदों आरोना आलासिफोर दंफैयो क'क्राझारनि आलासि दंफैयो नालाय क'क्राझारनि बेखौहाय बेरायहैहोनानै फैनोसै आरोना लोगोफोर बिदिबा नोंसोरबो जोंजों लोगोसे नायफ्लांदो आरोना गामिखौ माबायदि नै ओंखारखाजोब्बाय आरो गानखांबाय ओमफ्राय थांनांसिगौल' ओरैबायदि गरम ना नै आंना गोलोमदै बोहैजोबलायलायबाय आयु नै जोंना आलासि जाहैग्राफोरा रेडि ओंखारबाय फैबाय आरो औ जोंथिबो नालाय ओंखारबाय नै लाजिदों सिख्लाफ्रा अबे फैदोंबालाय आजा सना नोंबो थांनो नोंबो थांगोन दा आजायाबो बे केमेराजों एसे मेथाइफोर लानोसै आलासि जानो थांनायाव हा itu ya nih kita ngorna hah itu horo gimana itu 110 টাকা কিমান থাকে ইয়াত 10 পিস থাকে 10 পিস गिदिराव एसे बांसिन थाङोमोन दा मोननै लानो दे दुटा दे दे जाबायहाय एव जाथ'बाय बेनो नै जोंना बिथाङा मेथाइ बायदों फिसाजोफोरा नै लाजियोसो मा थागोन जाबाय नै जोंना मेथाइया लाखांबाय नै थांनोसै आरो जोङो दायो बुरजानो लानानै मामोनलाय बामोनपुर गामिखौ नोंसोरबो गामियाव थांनो नागिरदों नालाय बामोनपुर गामिखौ नोंसोरबो जोंजों नायफालांदो आरोना लोगोफोर माबायदि हाब्रुबारि ना स्लिम स्लिम आरोना माइबारि ओरैबायदि बामोनपुर गामियाव मोनफैबाय नै लामाया माबायदि अबस्था नै नायलांदो एसे जोंहा बिहाव उन्दैमोननि न' मोनफैबाय आरो दायो एफा लेजि इसोरनो लेजिसिन बयनिफ्रायबो नै जों जि बुरजा फैखादों नै जोङो मेंनानै थैनोसै ओरैबायदि गाज्रि अबस्थायानो नै फुख्रिखौ नाय मालाय ओरै दालां दंबावोसो ना मा अनखां ओरैबायदि गरम अनखां आरो मुनजुला माबायदि मोनदों आलासि जानो फैनानै गरमाव गावनि रिल गामियाव हा मुनजुलायाथ' दोनसो फैफेरदों खोमा ना फैखांबाय ए माबायदि मोनदों मोजां मोनदों अनखां माबायदि मोनदों गरमाव गाज्रि मोनदों फैनो लुबैग्रा फैनो लुबैग्रानि मजायानो बिदिनोखा आरोना फैबाय जों नै गामियावहाय गामिखौ एसे नायदो ओरैबायदि माइफोरा नै मोजां मोजां जादों आरोना इनिफ्रायनो लांनानै जाहैयो जों माइखौहाय नै जि मोजां जाखादों
नै थान्दा लोंनोसै दायो Mango juice. Ơi. Ơi hay. Con đi trong bò. Hai guli đi ngon thế. Gelas aja kan Pak. Jengti na हमदों नै ना मोनजासिगोन जों गिदिर गिदिर ना मोनबाय फैलाहर बेयावफोरखौ लानो एसे मिनिथौ गाव हमनो गोसो गैखाया गिदिरखौ दै गैया राङा मबाइलाव गलांगोन मबाइल देरसिन जाबाय बायना मोनैखौलाय ओइ बोरियाव लां देराखै ने गिदिरथारनो खै साइज होनायनि बेसे साइज 34 गोजोन ब्लाउस गाननो नोङो नो 32 सानि फिसा फैबा सुथनो हानाय नङा ना ओंखायनो गिदिरखौ होखाबाय आं 34 नै इबोरे आंखौ दहायनिफ्राय नेमनायबो दं फोनांखांबायानो खनसे नै नाया आयो जाबाय सेरसेनि बारा बारसिगोन दे बुरा एसे मोजाङै था बिहामजोनि इउटुब चेनेलाव ओंखारनायनि mana ya? Iya maka komplit. Tapi kamu dia, mai harus ada rumah. Ha, komplit. Ini sudah? Saya beku, kuat ni kerja hati dong ha, dah? Kerja. Thang deh. Ini masih kecil. So bisa kerja. Ti. 야, 그럼 하기 혹시나 좀 그래. 무슨 사고 난다. 내가 안 먹지. 시브라누다. 시가 시라. 비호 마마나 아부나 문자들 아는 거. ना सायनोसै दानानै ओमफ्राय खुमब्रा जों हांसोजों नै नाया ओरैबायदि बुरजाखा बाल्थिंसे नों सान्द्रिखौ लानो ना माबाखौ लानो थिंसेया नङा सान्द्रिखौ नै बाहायसो नांगोन खोमा बिथोर
ओरैबायदि गरमनानै थैनोसै स्प्राइट एसे लोंनानै होनोसै जोंना रेडि जाजोबखाबाय नै ओरैहाय जोंथिया मस्ला मस्लि देगासिनो दं आरो नाहरग्रा ओरै बेयाव हांसोजों खुमब्राजों संग्रोसिगोन नै ओमफ्राय नै हांसो बेदरा पापरखौ नै ओरै सावबाय ओमफ्राय एवनोसै दाना माबायावनो पापर सावनायाव बेखौ संहरनोसै माबाखौ बेदरखौ खुमब्राया बुरजाथारना जाबाय जोंसि दा जोंसि आथिं थाइसे है जेबो नङा आं गोजा गाननानै फैखादों जाबाय नै हांसो बेदरा एबार खुमब्रा होसननानै होनोसै आरो माबाजों लादो केमेरामेनजों लादो माबा बेदरखौनो साइज जोंथिमानि माबा बासिनायखौ सिरि सिरि जायगा थोगोन होनांसै ना एवनोसै दाना नै नानि ओंख्रिया सेरबाय अदाबानो बेनिखायनो नागिरो फिसाद्रायाखै हा फिसाद्रा फ्राय खालामबाय थाया जोंना डाइरेक्टखा बेयाव खुमब्राजों हांसो खुमब्राजों हांसो दं खुमब्राजों हांसोखौ नै खुमब्राजों हांसोआबो जासिगोन एसे गाहाय माबा बिराद बारा जाबाय माने साराया फिसा एसे खुमब्राजों हांसो मोनबाय आरो संदों बिदिबा लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरो ना गाबोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय